10 नभेम्बर 2025 एबा दिनै खनापुराव जानाय गासैबो एसटिफोरनि थुबुर माने मोनसे नुथाय। जोङो एसटि मानसि जानानै मा लाब जादों मा लस जादों खिन्थु जोङो बारा अनुभब खालामफ्लाङा दे। जायफोरा फरायाखै बा बैसो जाबाय जोंनि आइ आफा आदै मादै बा जायफोरा माने इन्टारभिउस होआ बा जायफोरा माने कम्पिटिटिभ आनजाद लिरा बा जायफोरा माने BA MA इन्जिनियारिं माबा माबि गिदिर गिदिर हायार स्टाडिस खालामनो नागिरा एबा खालामाखै बैफोरनि बादै गुबुन मानसिफ्रा खिन्थु बारा अनुभब जाया आरो एसटि जानानैलाय मा लाब जानोलै मा लस जानोलै बिनि जेबो उदिसफोरखौ मिथिया थारमाने। दा खिन्थु जायफोरा माने एकदम गुबुनफोरनिख्रुइ 5 मार्क माने 5 मार्क्स खम जानानैबो बबेबा मोजां कलेजाव एडमिसन मोन्दों, माबा मोनसे डिपार्टमेन्टआव गुबुनफोरनिख्रुइ 5 मार्क्स खम जानानैबो मोजां मोनसे चान्स मोन्दों, गुबुन जेनेरेलफोरनिख्रुइ माने 5 मार्क्स खम जानानैनो माने पुलिस साख्रि मोन्दों बा गुबुन जेनेरेलफोरनिख्रुइ माने माबा मोनसे आनजादाव माने 5 मार्क्स खम मोननानैनो माने सेलेक्ट जादों, अब्लासो अनुभब जायो थारमाने। अ माय गड एसटि नङाबा बेयाव आं एडमिसन मोननाय नङामोन। अ माय गड आं जुदि एसटि जायामोनबा आं पुलिस साख्रिखौ मोननाय नंलियामोन। अ माय गड आं एसटि जायामोनबा आङो बे एसेबां दामि कलेजाव आं एडमिसन मोननाय नंलियामोन। अब्लासो थारमाने मेसुस जायो एसटि जानानै फाग्ला बायदि अयथासार लाब मोनबायलै होननाय सानखांनायखौ अब्लासो मिथियो थारमाने। खिन्थु जोंनि जायफ्रा बैसो जानाय आदै मादै दादा आइ आफाफ्रा बारा अनुभब जाया। दा बै पलिटिसियानफ्राबोथ' जोंनि आदै मादै बायदिनो ना, ओंखायनो बिसोरबो बारा अनुभब जाया थारमाने। ओंखायनो आङो सानो जायखिजाया आफाद जाया मानो हारिनि बे राजखान्थि हान्जायानो जाथों बा मायबा हारिमायारि आफादफोरानो जाथों खुनु कमप्रमाइज जाहाथे खालामा, गावनि सार्थनि थाखाय हानजा मोनसेनि मानसिफोरनि सार्थनि थाखाय जाहाथे उमुका एसटि जानांगौ 6था जाथिया उनाव माने एसटि जानांगौ होननानै माने अनुमति होआ, माने गनायथि होआ, माने आसरित। अब्ला खालिसो जों बुजि मोनगोन एसटि गोमा जायोबा बा गुबुन गुबुन मानसिफ्राबो एसटि जायोब्ला अब्लासो जों बुजि मोनगोन जोङो एसटिआव जोंल' एसटि जानायाव माबायदि लाब जादोंमोन, दा गुबुन गुबुन मोन 6 हारियाबो एसटि जानायाव जों मा खोमा नांखो मा खोमा नांगासिनो दङ, अब्लासो जोङो बुजिगोन थारमाने। दा बारा बुजिया जोङो, दा जोंल' एसटि नालाय बा इसेल' हारिफ्रा एसटि नालाय गुबुन मोन 6 हारिफ्राबो एसटि जायोबासो बुजि मोनगोन जोङो जों जे मा गिदिर लस जानो थांगासिनो दोङो आरो जोङो मा लस जाखो मा गिदिर गिदिर लस जाखो, अब्लासो खिन्थु जों बुजि मोनगोन। ओरैबायदि जोङो 5 मार्क्सनि थाखाय साख्रि मोननाय नङा, 5 मार्क्सनि थाखाय जों गिदिर गिदिर कलेजाव एडमिसन मोननाय नङा, गुबुन गुबुन साख्रि मोननाय नङा, बिराद दुखु जागोन, जों गाबना लानांगोन थारमाने होनबा खालिसो।